खुलुमबाय बयखौबो दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। थुदो बिदिब्ला भिडिअखौ दिनै आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों आयुष्मान कार्डनि सोमोन्दै। आयुष्मान कार्ड बुङोब्लाथाय मिन्थिखायो जानांगौ बियो मोनसे बेमारि कार्ड। बे कार्डनि हेफाजाबाव सोरखारा 5 लाख रांनि बेमारि नायजानो थाखाय मोनसे सुबिदा होदों आरोना। मोनसे खोथा, नैबे बेमारि कार्डखौ सोरबायदि मानसिया बानायनो हागोन बे खोथाखौ मिन्थिनायनि सिगां नैबे मोनसे खोथाखौ मिन्थिनानै लाग्रोदो। दा खोथाया जाहैबाय नोंनि आधार कार्डआव थानाय जिथुनिखि मुं, बे मुङा क्लियार जानांगोन, माने रेशन कार्डआव थानाय बायदि जानांगोन आरोना। बे खोथाया नोंनि रेशन कार्डआव थानाय मुङा जाबायदि स्पेलिं, आधार कार्डआव थानाय मुङाबो बेफोरबायदिनो एखे स्पेलिं जानांगोन। AKASHBORO आकाश बर' बेफोरबायदि जानांगोन। नोंनि रेशन कार्डआव थानायाबो बिदिनो AKASHBORO बिदिनो एखे जानांगोन। बायचान्स जुदि नोंनि रेशन कार्डआव आलादा थायो, माने स्पेलिं मिस्टेक जानानै थायो, अब्ला नोंनि जिथुनिखि आयुष्मान कार्ड एप्लाइ खालायनाय, बे आयुष्मान कार्ड एप्लाइ खालायनाया पेन्डिं जानानै थालांगोन आरो। नोंथांनि मुङा माने स्पेलिंआ रेशन कार्डआव माबायदि जानानै दङ बेखौ नोंथाङा चेक खालायनोब्लाथाय एन्ड्रइडनि मोनसे एप्लिकेसन दङ। बे एप्लिकेसननि मुङानो जादों मेरा रेशन। नोङो मेरा रेशनखौ नोंनि मबाइलाव इनस्टल खालायनानै जिथुनिखि रेशन कार्डनि आइडि बेखौ थुनानै नायोब्लानो नोंथाङा मिन्थिनानै मोनगोन नोंनि मुङा माबायदि जानानै दङ। बे मेरा रेशन एप्लिकेसनखौ नोंथाङा गुगोल प्ले स्ट'रावनो मोननो हागोन। गुगोल प्ले स्ट'राव थांनानै नोंथाङा इनस्टल खालायनानै सेटआप खालायनानै रेशन कार्ड नाम्बारखौ थुनानै होयोब्लानो नोंनि एक्चुयेल नामखौ मिन्थिनानै मोनगोन। जुदि नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ बाहायनो रोङाखै, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ बानायनानै होगोन, नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्लानो जाबाय। जुदि नोंथाङा आयुष्मान कार्डखौ एप्लाइ खालायनो नागिरदों, अब्ला नोंथाङा मास्ट बि रेशन कार्डआ थाथारनांगोन, माने BPL कार्डआ नोंनि आखायाव थाथारनांगोन, अब्लासो नोंथाङा आयुष्मान कार्डखौ एप्लाइ खालायनो हागोन। रेशन कार्ड थानाय माने नोंथाङा मिन्थिखाबाय BPL मानसिफोरासो नैबे आयुष्मान कार्डखौ बानायनो हागोन, माने BPL मानसिफोरनोसो नैबे सुबिदाखौ सोरखारा होनाय जादों। जुदि नोंथांनि न'खराव सोरबाफोर साख्रि मावनाय दङ, सोरबा साख्रि मावनाय मानसिफोर दङ, अब्ला नोंथांनाव रेशन कार्ड थाया, अब्ला नोंथाङा नैबे कार्डखौ माने नैबे सुबिदाखौ लानो हानाय नङा आरो। दानिया फैदो नैबे आयुष्मान कार्डखौ मा खामानियाव बाहायनो सोंथि जायो नङा होनब्ला? जाखागोन, निस्सय जाखागोन। जोङो बानायबाय बे आयुष्मान कार्डखौ, जोङो मा खामानियाव बाहायबावगोन दा? माब्लाबा समाव बायचान्स नोङो माबा मोनसे बेमार जाफ्लांबाय, बेमार जानानै नोङो मेडिकेल थांनो गोनां जाबाय, अब्ला मेडिकेलाव नोंथाङा गोबां पेमेन्ट खालायनो गोनां जासिगोन, अब्ला नैबे आयुष्मान कार्डखौ क्लेम खालायनो हागोन। बे आयुष्मान कार्डखौ नोंथांनाव बिथांमोनानो सोंखागोन, माने मेडिकेलावनो खिन्थानानै होनाय जागोन आरोना। जुदि नोंनाव बे आयुष्मान कार्डआ दङब्लाथाय फ्रि ट्रिटमेन्ट खालामनो हागोन होननानै नोंनो फोरमायनानै होनाय जाखागोन। बांसिनै नैबे कार्डखौ बानायनानै लानांगौ होननानै बुङोब्लाथाय हिन्जाव माहारिफोरा बानायना लानाया बांसिन मोजांसिन जायो आरोना। मानो होनोब्ला सम लानानै माब्लाबा मेडिकेलाव गोब्राब ट्रिटमेन्ट खालायनो गोनां जायो, अब्ला नोंथांमोना बै समखौ नोजोर होनानै नायोब्लाथाय माखासे पेमेन्टनिफ्राय बासिनो हानाय सुबिदा नैबेहाय दङ आरोना। स' बानायना लानाया मोजां, आंबो खिन्थागोन बानायनानै ला बे कार्डखौ। गभर्नमेन्टआ BPL मानसिफोरनो बेफोरबायदिनो गोबां सुबिदा होनाय जादों आरोना। सोरबा गामिनि मानसिफोरा बुंनो नागिरो बे कार्डआलाय जेबो खामानियाव गैया, सिगांबो बानायखांबाय, जेबो खामानियावनो सोलिहोनो हानाय जायाखै, बेनिखायनो दरखार गैया बानाया, बेफोरबायदि होननानै बुंनो नागिरो। अब्ला बेफोरबायदि साननाङा, बे कार्डआ नोंथांनि थाखाय खामानि होगोन। दिनैनि थाखाय आंनि भिडिअ बेसेबानोसै। नोंथांमोननो आं एसे इनफरमेसन होबाय नैबे आयुष्मान कार्डआ मा बुस्थु। जुदि नोंथाङाबो बानायाखैबाथाय नैबे कार्डखौ बानायनानै लादो। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। जुदि नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालायनानै होदो।